हेलो फ्रेंड्स, दिनै आं नोंथांमोननि थाखाय फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि भिडिअआ जागोन फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै सोंनाय फिननाय माखासे जीके क्वेश्चन्स। अब्ला फैदो जों भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। फार्स्ट क्वेश्चनाव दङ, भारताव बोसोरफ्रोमबो फोरोंगिरि सानखौ माब्ला फालिनाय जायो? अप्शन ए आव दङ 5 सेप्तेम्बर, बि आव दङ 5 अक्ट'बर, सि आव दङ 1 डिसेम्बर, डि आव दङ 15 आगस्ट। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अप्शन नाम्बार ए 5 सेप्तेम्बर। नेक्स्ट क्वेश्चन, 2022 मायथाइयाव बेसेबांथि फोरोंगिरि सान फालिनाय जागोन? गाहायनि अप्शन्सफोराव होनाय दङ 56 थि, 59 थि, 60 थि, 61 थि। बिनि थार फिननाया जागोन अब्ला अप्शन नाम्बार सि 60 थि। नेक्स्ट क्वेश्चन, मुलुगनां फोरोंगिरि सान माब्ला फालिनाय जायो? अप्शन्सफोराव होनाय दङ 5 सेप्तेम्बर, 5 अक्ट'बर, 5 आगस्ट, 5 जुलाइ। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अप्शन नाम्बार बि 5 अक्ट'बर। जोंनि भारताव 5 सेप्तेम्बर खालि फोरोंगिरि सान फालिनाय जायो, नाथाय मुलुगनां फोरोंगिरि सानखौ 5 अक्ट'बर खालि फालिनाय जायो। ब्रैथि सोंलुआव दङ, भारताव 5 सेप्तेम्बराव फोरोंगिरि सान फालिनायखौ माब्लानिफ्राय जागायजेननायमोन? अप्शन्सफोराव होनाय दङ 1958, 1962, 1965, 1969। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अप्शन नाम्बार बि 1962। बाथि सोंलुआव दङ, बोसोरफ्रोमबो भारताव फोरोंगिरि सानखौ सोरनि जोनोम सानाव फालिनाय जायो? अप्शन्सफोराव होनाय दङ जवाहरलाल नेहरू, डक्टर राजेन्द्र प्रसाद, सर्वपल्ली राधाकृष्णन, महात्मा गान्धी। बिनि थार फिननाया जागोन अप्शन नाम्बार सि सर्वपल्ली राधाकृष्णन। दथि सोंलुआव होनाय दङ, डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोमा बेसेबां मायथाइयाव जादोंमोन? अप्शन्सफोराव होनाय दङ 1869, 1888, 1988, 1898। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अप्शन नाम्बार बि 1888। स्निथि सोंलुआव दङ, भारतनि गिबि लेङाइ हादरगिरिया सोरमोन? अप्शन्सफोराव होनाय दङ गाहायाव राजेन्द्र प्रसाद, जवाहरलाल नेहरू, लाल बाहादुर शास्त्री, सर्वपल्ली राधाकृष्णन। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अप्शन नाम्बार डि सर्वपल्ली राधाकृष्णन। दाइनथि सोंलुआव दङ, सर्वपल्ली राधाकृष्णनखौ भारतनि देरसिन मान बान्था भारत रत्नजों माब्ला मान बावनाय जादोंमोन? गाहायनि अप्शन्सफोराव होनाय दङ 1950, 1954, 1960, 1962। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अप्शन नाम्बार बि 1954। गुथि सोंलुआव दङ, भारत रत्न मोनजेननाय गिबि भारतारि सुबुङा सोरमोन? अप्शन्सफोराव होनाय दङ राजा गपालाचारी, महात्मा गान्धी, जाकिर हुसेन, सर्वपल्ली राधाकृष्णन। अब्ला बिनि थार फिननाया जाबाय अप्शन नाम्बार डि सर्वपल्ली राधाकृष्णन। जिथि एबा जोबथारनाय सोंलुआव दङ, टिचिं इज नट ए प्रफेशन, इट्स ए वे अफ लाइफ। बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन? अप्शन्सफोराव होनाय दङ सर्वपल्ली राधाकृष्णन, एपिजे आब्दुल कालाम, नरेन्द्र मदि, स्वामी विवेकानन्द। अब्ला बिनि थार फिननाया जागोन अप्शन नाम्बार ए सर्वपल्ली राधाकृष्णन।